लोगोफोर गुड मर्निं दा दिनैहाय 24 जुलाइनि समावहाय नोंथांमोननि सिगाङाव फुंनि माखासे खौरांफोर जथायदों। दा बे खौरांफोराव मा नोंथांमोना नुनो मोनगोन जोबजासिम नायलांब्ला मिथिखानायफोर मोनोबा स्किप खालामनानै बारलांब्लानो जाबाय। फार्स्टआव नुनो मोननाय जादों नोंथांमोनहा आसामाव 23 जुलाइ खालि सानसेयाव कर'ना भाइरासजों 7 थैदों। गासै थैनाया बेजों लोगोसे 70 जाहैबाय। दा बेयावहाय थैनायफोर सुबुंफोरा सोर नोंथांमोना नुनो मोनदों। BL अजित शेरिया 75 बोसोर कामरुप मेट्र'निफ्राय, बेनिफ्राय बालदीप सिंह 43 जम्मु एन्ड काश्मीरनि, बेनिफ्राय शामिन आहमेद 40 बोसोर बैसोनि करिमगन्जनि, दिलीप कुमार रय 53 बोसोर बैसोनि क'क्राझारनिफ्राय। दा बिथांमोननि गेजेरजोंहाय गासै 70 जाहैबाय। बिनिफ्राय नुनो मोननाय जागोन बे सानखालिनो गासै 1047 गोदान केस मोनदों आरो गासै केस जानाया 28,791 जाहैबाय। बिनिफ्राय आरो बे सानावनो गासै 1349 खौ डिसचार्ज खालामनानै होदों। दा बेजों डिसचार्ज खालामनाया 20,699 जाहैबाय। दा बिनि नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन मुलुगाव गासै मैयानि सानखालि अर्थात 23 जुलाइआव सानसेयावनो 2,75,000 गोदान कभिड-19 केस मोननाय जादों आरो गासै 1,56,00,000 केस बारहैदों। फारसेथिंजाय बे सानावनो 6,300 गोदानै थैदों आरो गासै थैनाया 6,35,000 बारहैदों होननानै खौरां नुनो मोनदों। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन 3 नम्बराव मोनसे गोनांथार बाथ्रा, बे जाहैबाय कर'ना भाइरासजों गाग्लोबजाबाय थानाय समावनो आरोबाव मोनसे गोदान बेरामनि लक्षण नुजाथिदों होनदों। दा खौरांनि बायदिब्ला बेखौ MIS-C होननानै मिथिदों, अदेबानि बेखौ माल्टि सिस्टेम इनफ्लामेटरि सिन्ड्रम होननानै मिथिनो मोननाय जादों। बिनिफ्राय बे बेरामा फ्राय उन्दैनाव जायो होनदों आरो बियो इउरप आरो आमेरिकायाव जाजेनदोंमोन आरो भारतआव गुजरातनि सुरातआव 10 बोसोर बैसोनि गथ'नाव डक्टरा सिनायथिदों होननानै नुनो मोननाय जादों। बिनिफ्राय नुनो मोनगोन जोहोलाव फावखुंगुर सनु सुद बिथाङा भारतनि सिंनि नोगोरारिफोरखौ लकडाउननि समाव गावबागावनि न'आव सौहैहोदों, बेखौ जों साफ्रोमबो मिथिखागौ। आरोबाव बे खेबाव नाथाय बाख्नायजाथाव बाथ्राबाव दे बिथाङा भारतनि बायजोआव थानायखौबो लाबोदों होनदों। दा बे जाबाय किर्गिस्तानाव फासिनानै थानाय 1500 मेडिकेलनि फरायसाफोरखौ भारतसिम लाबोबाय होनदों आरो बियो दिनै सफैबायानो। दा बेखौ गावनो टुइट खालामदों आरो खौराङावबो बेयो गोबां फोसावजादों। दा बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन मोजांनि रादाब। मोजाङा जाहैबाय बेयो गोजोननाय बाथ्रा जे ससियेल मिडियायाव नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन भाइरेल जानाय मोनसे भिडिअ मैयानि सानावहाय। दा बेयाव गुवाहाटीनि सासे गथ'खौ पुलिसा बुनाय आरो बुनानै ओरैबायदि जखम जादों, दा जेराव न'आवनो ट्रिटमेन्ट खालामदों बिफाया आरो बे ट्रिटमेन्ट खालामनायखौ भिडिअ खालामनानै जेरै भाइरेल खालामहोदोंमोन। दा बे भाइरेल जानाय भिडिअनि सायाव गोबां खौरां बिजोङावबो सावरायजादों। दा बेखौ नुनो मोन्दोंमोन। दा बे दायनिगिरि जायनाखि पुलिसमोन बे बिथांखौ हमनो थाखाय आसामनि ADGP सिंहआ दा बिथोन होबाय होनदों, नोंथांमोना नुनो मोननाय जादों, स्क्रिनशट खालामनानै होनाय जादों। दा बेयो मोजांनि बाथ्रा, बेबायदि उन्दैसा गथ'खौ बेबायदि हेरेसमेन्ट खालामनाया बियो थिग जायाखै। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन नोंथांमोना आजमा एबा आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनि बादिब्ला आसामाव 23 जुलाइसिम दैबानाजों थैनाया गासै 93 जाहैबाय होनदों आरो 26 जिल्लाफोराव गोहोम खोख्लैबाय। 2,32,000नि बांसिन सुबुं, 1,19,000नि बांसिन हेक्टर हा आबाद मावग्रा, 3,634 गं गामि आरो गोबां रोजा जुनारफोर एबा जुनार थाग्रा ओनसोल, हाग्रा ओनसोल बेफोरखौ गाज्रि गोहोम खोख्लैबाय देग्लायनि बे बानाया आरो दासिमबो सोलिगासिनो दङ, जोबनानै थाङाखै। दा बेखिनिमोन। गुबुन खौरांफोरखौ नोंथांमोना उननि समाव नुनो मोननाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।